one day फै नोंसोर साथामबो फै नोंथाङा जेरैबायदि बाथ्रा बुंदों BPF आरो UPPL नों सासे बुरबक आं सिदा बुंगोन नों बुरबक नोंथांमोना दाख्लैनिफ्रायनो नुबाय थाखादों दा जोंनि गेजेरावहाय माने पलिटिकेलखौ लानानै आरो सोरबा NDBखौ लानानै कन्ट्रभारसि जालायबाय थानायखौ दा बेयावनो ससे सु गोनांब्लाबो आंबो हाबसनहैनो सानदों नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ फैदो अब्ला जोङो भिडिअखौ गोबाव खालामालासिनो सुरु खालामनोसै दा दिनै नुनो मोनदों माखासे सानैसो इउटुबार बिथांमोनहा फंबायमोन बिदामोन बिसोरो फेक बुंनायखौ नुनो मोनदों 50 बार बोल रहे हैं पढ़ने निकले वाले छात्रों को राजनीति से दूर रहना चाहिए आं आरो मोनसे भिडिअ भाइरेल जानाय नुदों आंखौ बेखौनो बुंदों अफ्रिना सफ्रि बिथाङा नंगौ नामा प्रकाश बुरबकआ बियो मोनथियाखै नोंथांनि सरखार थानायाव नोंनि बे प्रमद बर'आ दिनै मा होनदोंमोन बेफोर बाथ्राखौ एसे गोसोखां लागाव मानगोनां आदा सोरनि सरखार खुंनाय समाव आरो लोगोसे बुजानानै बिनि गेजेराव बिनि थाखाय लाइफ केरियारनि थाखाय जेब्ला बुजादों अब्ला बै समावहाय मानो मानगोनां हाग्रामा महिलारि सारा जेबो नोजोर लाखिदिया क्या तकलीफ है इनको आं बुंनाया बेखौ बुङाखै जे बै समाव BPF थानायावनो BPF नि थानाय समाव हमजादों बुजादों फाग्ला जादों आं बेखौ बुंनो थाङाखै बे समाव जों मोनथियाखैमोन बुरबक प्रकाश लागाव आंजों नों फेस टु फेस आंजों रायज्लायफै 24 hours दे 1 day फै नोंसोर साथामबो फै कुइसन खालाम थिकसे नोंनि बे सिमाङावनो थालांफिनगोन आरो आंबो कुइसन खालामनो मोननांगोन मोनथिबायना हिम्मत दंब्ला नोंसोर साथामखौ आङो वेलकाम खालामो मा बुंनो नागिरदों नों कमप्लेक्सआवनो एकदमबारे केमेरा सेटआप खालामजोबगोन अके नंगौ नामा आं नोंनाव थांनो नोंलाय सोर नोंलाय बेसे गिदिर MLA नोंलाय बेसे गिदिर MCLA नोंनावलाय आंलाय मानो थांनो लागाव नोंसोरनो फै आंजों नाम्बार नांगौ 77400390 बिल्कुल चुप हिम्मत कैसे हुई तेरी मुंह खोलने की आरो नोंनि फन नाम्बारखौ आंनो दरखार गैया नों आंनि एफाराब गोनांथि मानसि गैया नों आंनि थाखाय आरो नों आंनि थाखाय इम्पर्टेन्ट मानसिबो नङा लागाव 57 फै जेसेबां कुइसन दं बे कुइसनखौ लाबोजोब सोलो खालामदों आरो लोगोसे जेसेबां कुइसन दं आं बे कुइसनखौ नोंसोरनियाव गारजोबगोन फिननायखौ होनो हायोबा हो आंनि जिउआव जेननाय सोदोबानो गैफेरा आरो आं नोंसिनि फिननायखौ बेसेबां होनो हायो होगोन आं बे दावहायाव नों जेननांगोन बियो आंनि चेलेन्ज दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै मानोना आङो भिडिअ खालामबाय थानो सम गैयिलाय बेखिनिखौल' नोंथांमोननो खालामनानै दिन्थिहरबाय नोंथांमोना माबायदि नांदों कमेन्ट बक्सआव खिन्थाहरब्लानो जाबाय आरो नोंथाङा मोजां मोनदोंब्ला शेयार खालामदो आरो चेनेलाव दोनसे गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो एसेनोसै गोजोननाय थाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आङो बिराद समनि आंखाल नालाय बेनिखायनो ससे बेफोरबायदिल' आङो खालामना हरबाय नोंथांमोननो जाहाथे नोंथांमोननि थाखाय नायनो इन्टारेस्टिं जायो जय बर' हारिनि